मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ आं बेबायदि सानाखैमोन निजोरा मिथिबाय नोंखौ एफाग्राब लोगो होननानै फोथायोना नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो आं थैगोन निजोरा नाय नोंसोरो आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोरो आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय मिथिबाय आं बेखौ मिथिया नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय आं दिनै गाबनो ओंखारदों आं थैगोन मिथिबाय निजोरा आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैलाङा आं हारसिं थैना थागोन मिथिबाय नों साननानै नायनांगौमोन नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ जाबाय निजोरा आंना भुल जाबाय जेबो नङा आंखौ जेलाव हरो ना मायो हरदो आं जेबो सानला नोङो आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय आंबो दा आंनि मोखांखौनो दिन्थिलासिबाय आं मिथिबाय आं बुहुमनिफ्रायनो ओंखारा दा आं जेनबाय निजोरा आं जेनबाय मिथिबाय आं बे मुलुगाव जेनबाय बर' माहारियाव आं जेनबाय आं बर' माहारि उजिनानै आङो थांनानै थाला बे जोनोमाव मिथिबाय नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन जेबो एगेन्स्टआनो गैया गैनाया खिन्थु आंखौ मेन खालामनाया खनजिता थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामनो फैसा खामायनायनि लामासो होदोंमोन मिथिबाय थग्रोना आंखौनो सेस खालामलांबाय नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन आङो जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं राव बिसिबा गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय होमबा नों साननानै नायदो जेबो नङा दे निजोरा नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा नों साननो नायनांगौमोन आं नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय आं नोंखौ बुखायाखैबो आं बुदों नामा नोंखौ बुखायाखैबो आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों जोमैमोनाव सोंहर नोङो मिथिबाय आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय नोंखौ एफाग्राब अनो आं नों आंनि रुमाव फैयो नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना दा एफाग्राब लासिंसिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपलड होबाय होमबा साननानै नायदो जेबो नङा दे निजोरा जेबो नङा आं जेबो सानाखै नों मिलायनांखायाबो मिथिबाय आं जेखि जाया जागोन आं थैनांगौबा थैगोन आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया आंखौ बयबो ओरै बेंजोबो मिथिबाय आङो दा बुजिजोब्बाय नोङो नोंथ' नों बिदि खालामहैजानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया जेबो सुथुरा गैया नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलाय हरजोबो असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलाय हरजोबो मिथिबाय होमबा साननानै नायदोरा दे नों मोजां साननानै नायदो दे बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राब आंखौ बुनाय समाव होनबाय निजोरा नों आंखौ दैखां जियाल जागोन नोंखौ दानो बुथारनोबाय आं नोंजों बुखानानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय बे आदा बुदिरा फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन दिनखालि आं सैसो जानानै थैनानै थायोमोनबा जेबो नङा निजोरा नों माबादों नों नोंनिखौ नों जुजि आं केसखौ आं गाबोन बोखारगोन आं नोंनि फारसे आं केस होआ आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन नों देरहानांगौला जाब्बा खोनासं केसाथ' खोनासं केसखौथ' आं होखाबाय नालाय ओमफ्राय दा उकिलाबो बुंखाबाय केसाथ' गिदिर जाबाय होनना बुंखाबाय दा बेयाव बे काजलगावनियाथ' जाजोबखाबाय नालाय दिनैनो ओमफ्राय गाबोननियाथ' बेयाव कर्टआव आदाया लेंहरखाबाय ओमफ्राय दा नों होनदों नालाय नोंनो जाल जानांगौबा आं जागोन मास मोननैल'सो जायो होननानै नोंबो आरो बुंनाय समाव आंबो बुंखाबाय जेबो नङा दे आं जेबो सानाखै नोङो आंखौबो जेन'बा नै साननानै नायदो दैदेन नोंनो फारसेनिफ्राय सानलाय आंखौ सासे मानसिखौ नों बिदि मानसि लाबोनानै आं नोंनि मा दुसमनमोन दैदेन देलाय नोंखौ अनोमोनलै आं मिथिबाय खिन्थु आं बिदि बुहैनोबो सानखायाखैमोन माखासे मानसिफोर थिनायनि जुनावसो आं बिदि थांनांगौबो जाना फैदों आरो आं बुखायाखैबो नोंखौ मिथिबाय आं नंखायो खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमा जोबनानै दङ बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव मिथिखागौ आं मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया आंजोंहाय आंखौ दा बयबो
मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजोरा आंनावल' दायजोब मिथिदां आरो दा दिनै थग्रनमोननि दायब्लाबो थग्रनमोनहा आंखौहाय खनसेयानो जराय बिसिबां रायो दावराव जायो बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो ओरै आंखौसो बुङो जाय मानसिखौ गुरुं मोनो बेखौ बुङो मिथिबाय आं निजिरा बिदि गाबफेराखै आंखौ गाबफ्लानायबो दासान आं नै राजामबाय थैजासेयाव नों मिथिदों आं खोनासं नोंखौ मिथिदों दहाय नोङो दाख्लै फार्स्ट टाइमाव नोङो नोगोद दुगामोन नोंनि हिन्जावाबा नों माबा सिङाव थानानै नांलायहैबावदों ओमफ्राय खिन्थु नोंसोरखौ दिनै मोखाङाव नायना मिथिखादों आं आरो आदामोनहाबो बुंखादों मिथिबाय आङो गैला सानना लादों आंखौ गैला सानना लादों मिथिबाय आं जेबो साना आं गैला सानना लादों आं रावजोंबो लोगोबो जाला आरो आं आंखौ गैला सानना लाखादों निजिरा ओंखायनो आं नोंनाव कल खालामनानै खनसे रायज्लाय सानो आं फैदों बेनो डाइरेक्टखा नोङो आंखौ बिदि बुनो नाङामोनब्रा बुफैनाङामोन मिथिबाय आं बुवाखैबो आङो हिनजाव माहारिखौ आं अनो आं बुग्राबो नङा आं राव हिनजावखौ बुग्राबो नङा आं नोंखौ नाथाय सानबाय एफाग्राब नोंजों आंजों खुनुदिनजों नांलायफेरा माया जों फनाव खेला रायलायो बुंलायो ओमफ्राय नों आंखौ खालि मा साननानै नों मानसि पार्टि लाबोना आंखौ बुबैगो आं बेखौ आसरित जादों राव आरोना राव पार्टिनिबो गैयामोनलै निजिरा मिथिबाय राव पार्टिनिबो गैया नों देरहादो आं जेनबाय जायखिजाया आङो नोंजों जेननांगौनि गोनांथि गैयामोन नाथाय माखासे मानसिफोरनि थाखाय आं जेननांगौ जानांबाय आरे बुलानो नोंनिखाबा नों जेनखानांगोन ना जाम्बालाय जेनबाय गासिबो मानसियानो आंनावबो फन खालामो केसा मारै जाखो नागारनाङा नों केसाखौ होथारल' होनखायो बयबो बा साननानै नायदो नागारनाङा खिन्थु आं नोंखौ निमाहा होगौमोन दैदेन नों भिडिअखौ हगाराबानो आंबो नोंखौ केस होनो दोरखार गैया नों बुला आं लोमजाना दङ सानथाम ओंखामबो जायाखै आं साननै ओंखाम जायाखै मिथिबाय बेसे लासिं सिं आं दायो जेरावबो ओंखारनो हाया नै भाइरेल जानाया होनना बुङो आंखौ दाबो मानसिफ्रा नुबा मिथिबाय हनै दाख्लै बुलायनाया जाबाय बेनो दे होननानै बुङो निजिरानो आंखौ देरहाबाय आं नोंजों खनसे रायज्लायसानो होनना फैदों आं बयनोबो आङो खामानिखौ मोजां सापर्ट होयोमोन नाथाय खनजिथा थग्रोन बे दावराव खालामना होग्राया बिसोरनो आं बेफोरबायदि दावरावबो खालामनो सानाखैमोन बे नाहा खनजिथा थग्रनफोरजों लोगो जानायनिफ्राय जादों आं नोंखौनो गोदो केमेरा बुंखादोंमोन आं नोंसोरखौ गोदो बुंखादोंमोन आंबो खनजिथाखौबो बुंदोंमोन नोंसोरखौबो बुंदोंमोन ओमफ्राय दा नोंसिनि दायाव नों आंखौसो जाब्बाय आं बै थग्रोमनि भिडिअ हरनायाव नोंखौ बुंखादोंमोन दैदेन मालायबा मालाय आंनाव जायाथ' दाया होननानै आं होननाया सैथो दा दे दैदेन जेबो नंला आं जेनबाय आं लाजोबगोन दायखौ निजिरा जेबो नङा दा नोंजों आंजों जों जेबो एगेन्स्टआनो गैयामोन मिथिबाय आं नोंखौबो बुंनो थाङामोन नों सिखाव खावनानै जा सोरनिबा माबा चेनेल फाननानै जा आं नोंखौ बुङाबोमोन दैदेन आरो नोंबो आंनि बागै नों बुहुद बुंलांबाय आंखौ फाननानै जायो माना दिनै नों आं खै हाजारनि 10,000नि 20,000नि फाननानै जानायखौ नों नुथारदों मेगनजों नों नुथारदोंबा बुंनो हायो आरो ना जाबाय दे निजिरा नों